खुलुमबाय आंनि फिन मोनसे नैबे गोदान भिडिअआव बरायहरनाय जासिहरबाय आरो गासिखौबो आं नोंसोरनो नै मैखुन हाबाव मोननाय एबार बोसोराव मोननाय नोंसोरनो खर' गिदिर देखायनो सानदों नायदो नै नुबाय लोगोफोर नुबाय नै खर' गिदिरा लाखि होनाय बिदिखौ नुबाय आंनो मिथिबाय बोराय नङा जों जावफैदों नै नागिरनाया नागिरै खस्थ' खालाय नै एबार फाइनालि मोनबाय मजादाना लोगोफोर मजादाना नायलांबाय थादों गासिबो भिडिअखौ जों जावनो देखायगोन बिदिनो बस'बायसो फालथुबा दानिया आं मैखुन हाबावगौ नै जावनो नागिरबाय आं जावसै दे जावनायखौ नायलांबाय खाफाल मोजां बोथोरनि खनसे मोनजासिगोन आरो जाया नागिरनानै मेंग्लिजोबखाबायमोन जोङो नागिरनानै गबाय नै बख'नानै मोनबाय आङो गावलांनायथारनाय गरम बोथोरनि मैखुन हाफाव होनो बेखौ Oh my God! Wow! हाबाखौ जों जावखांबाय जावखांबाय नैलै गैया एसेल' दंबाय भिडिअखौ अननानै नायजोबदोंब्ला लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालायनानै होबानो जाबाय आंनिखौ आरोना अननानै थेंक्स फर वाचिं भिडिअ नायगिरि लोगोफोरनिसिम